न'आवथ' बिदि खोनाया सिरि दाउनि गाबनायाल' हेल' गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय थाबाय दिनैनि भिडिअ'आव गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय थाबाय दिनैनि भिडिअ'खौ इन्टारेस्टिं मोननानै नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना दायो आङो न'आव गैया आरोना बिगुमैनावसो दंफैयो बिगुमै लेंहरबाय थानानै फैदों आरोना बिगुमैनाव आलासि जानो मैया फैदोंमोन आरो ओमफ्राय दिनैहाय भिडिअ बानायबाय फैनायखौ भिडिअ बानायनाय जायासै दिनैनि भिडिअ'खौ एसे जानला मोनला बानायलांबाय थानोसै आरोना भिडिअ गैयाबो गोबावसैखाय दिनै भिडिअ बानायनो एसे गोसो जादों आरोना आङो ओमफ्राय जेनेबा कन्टेन्ट मोनैखाय दिनै जानला मोनला बानायसै आरोना माने बिगुमैया आंखौ बे न'खौ लुफानो लेंहरबाय थादोंमोन आरोना आंखौ दा लुगासिनो दं गासै दा देखायनो आं सिङाव लांनि भिडिअ गैया बिराद गोबावसैमोन खथासे आरो खथासे आरो सिंजों दरजा दं बै गुमै सासेनि हासिगोन आरोना गोजौनि टप लिंथारल'सै टप लिंथारजोबबानो फिनिशिं दंबावो एसे गावनो लुजोब्बाय आरोना ओमफ्राय सानैसो हाजिरा लादों आंखौ लेंहरबाय थादोंमोन इथा गारखोना होनो ओमफ्राय दाबो गारखोना होबाय आं फुटनै 20थासो गारखोबाय आं गेजेरनि पार्टिसन होगासिनो दा मैया आद्रा थादों आरोना ओरै साइडनिखौ लुबै जोबनानै गेजेरनि पार्टिसन थादों आरोना लाइन मोनथामसो दंबावोमोन बेलासिद्रायनायखाय लुगासो आरो गावसोर गुरै थाब लायासैना सान्दुङा आजाद दुगाखौ देखायना गावखो ने आनलाय आनलाय हिनलाय हिनलाय नाय थाय फोरानो चलो ओइ हेलौ हेलौ गासिनो हेलौ नलाय हेलौ नलाय फैजेननायनिफ्रायनो बाम जागासिनो बे आंजों लाजियाबो ना लाजिखायाबो फैजेननायनिफ्रायनो रागा जोंलाय बामाबा जादु गाहा हेलौ नलाय माथो इमान नलाय दे हेलौ नलाय दे ओरै नलाय ए नै गाबजोबदों नोंखौ एदावहरदो आरो ओइनो फिसाजों बुलायनो एदावहरदों गुमैखौ सान्दुंलै सान्दुंना नोंनाव नुनाय दे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नलाय दे आजा साबस्क्राइब खालाम नलाय ओरैनालाय नै गारिखौ साहरगासिनो दं ओरै लामा सेरना बिराद गारि खारो बेजों जिरन गैया मोनाबाबो 12थासिम बेनिफ्राय 2थानिफ्राय होफिनसैलाय अरे दान्दोनि आजावा आंबो लायनो दे पस्टनि जोबथा जोब्बायनो ओंखाम जाग्रोबाय गासिनो ओंखाम जानायखौ देखायबाय थासां दालि जहल बान्दा कबि भाजा आलु बयलार एवनाय जासाबबाय आरो जोंना गाला होसिगोन दसे थानानै दहाय मावफादोंमोन आङो ओंखायनो क्लिप लानो हायासै आरोना दा जाखानायखाय लाफिनबाय आरो नोंथां 12था जाबाय दसे जिरायनोसै दसे थानानै गाथिफिनसै आरोना
खोनासंबायलां खालि गारि न'आवथ' बिदि खोनाया सिरि दाउनि गाबनायाल' सिगांनाय लगायखांबाय थांनांसिगोन दसे थांलायबाय दायो खामानिया जोब्बाय गासिमोन ओमफ्राय दुगैखांबाय आं दा ओमफ्राय खामानि मावनायावहाय केमेरा हमनो ना माबा हमनो सोलाबा आरोना ओंखायनो भिडिअ लाबाय थायासै आङो दायो बयनिसिमबो गुड इभिनिं गासिमोन जोब्बाय आरो बयनिसिम थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ जोबजासिम नायदों होमबा बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन